I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. Why scrubber do we have over there? Harlamaydı. Konçeni sarfrobabu değil. Jaga बिखौ नायनानैलाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि साहा बर' बाजार दख'रा गुदि बाथौ आफादा बेवहाय बाथौ थानसालि गायसननो हाग्रा एवस्रांनाय खामानिखौ मावफुङो। बेवहाय बर' बाजार हालामनि गासै गंनैजिनै बर' गामिफ्रा लोगो नांनानै बेवहाय बाथौ धोरोमनि खेराइ होनाय गार्जा होनाय बायदि हाबाफारिफोर मावफुंगोन होननानै हाग्रा एवस्रांनाय खामानिखौ मावफुङो। फैबाय थानाय समाव बाथौ धोरोमनि बायदि हाबाफारिफोरबो लागोन होननानै रायजो राजाफ्रा मिथिहोदों। बेजों लोगोसेनो गुदि बाथौ सिबियारि बर' रायजो राजाफ्रा बेवहाय बाथौ धोरोमनि थानसालि गायसननानै खौसेथि हाबा मावलांनो थाखाय थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों।